नोंथांमोनखौ आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरलायबाय दे। ओमफ्राय आंथ' दा पार्लाराव दं लोगोफोर बिराद हाखु दारा जानानै दं आरो ओमफ्रायो दा मानसिफोरबो फैदोंमोन दखानाव आं दाबसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव खानायसो खानबावनोसै आङो उफाय गैयाना आं न'आवबो माने खानायखौनो खानबोस्लाबनो हास्लाबाखै लोगोफोर खामानि दामानि थायो बुहुदनो न'आबो खाथियावखा नालाय दखानाव खानहैनोसो साननानै माने थाब थाब फैबाय आरो आं दखानाव सासे लोगो लिंहरदोंमोन नालाय खानाय सुजानांगौमोन नालाय दिनै ओमफ्राय बेखौनो आङो केमेरामेन खालामनानै दङ दा खेबगासिनो बिसोरा ओमफ्राय बिनि खानायखौ आङो सुनानै बोखांबाय आरो ओमफ्राय दा दाबसे जायगायाव आङो माने खानाय बानायनो थांनांगौ बे लिंहरदों नालाय दा रेसानो गैया लोगोफोर दा माइ दैयाबो एसे स्र' जाबाय नालाय दा नै आं ओंखारसै आं फारसे सोरबा माने आब' नोंनि दखाना मानो बन्द जाबाय थागासिनो होननानै सोंदोंमोन ना माने बिराद माइ थिखोनांदों नालाय जोंहा गामिनि संसार जानाय नालाय उफाय गैया दा बाख्रियाव सोनानै लाखांजोब्बाय माइफ्रा ओमफ्राय दा आङो ओंखारसै आरो दा गोसोबायदि दखान होथ'सैलाय आङो दसेखिनि दा आङो खानाय बानायनो थांसै लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानो नागिरदों आङो बेनो उफाय गैया ओंखारनांगौ जायो माने आं थाङाबाबो दुखु मोनगोन ना बिसोरो जेनेबा जाय लेंहरग्राफोर आरो एसे खुरमा गोजा नालाय लेंहरग्राफ्राबो सोरबा बिखुनजो जानाय सोरबा बिदिनो बिब' जानाय आरो सोरबा लोगोफोरबो लेंहरो नालाय उफाय गैया आं माने थांनांगौ जायो बिदिनो संसाराथ' बिदिनो सोलिगासिनो ओमफ्राय दखाना आङो दा होबाय थानोसै नोंथांमोनहाबो जेनेबा खाथि खालानि सोरबाफोर माबाफोर खालामजानोबा थ्रेडिं इरिफोर खालामजानोबा आरो खानायफोर बानायजानो गोसोबा फैनो हासिगोन आरो ना आं एसे दासान्दि सोलाबाखैमोन एसे सिगाङाव आं दा माने समा दा फ्रि जाबाय आरो दा सोलाबबाय फैदो सनाफोर जेनेबा नोंथांमोनहाबो बानायजानोबा आरो ना बेखिनियानो ओमफ्राय दा आङो थांनांगौ मानांगौ लोगोजों आंजों थांसै आरो दा लोगोआबो केमेरा हमगासिनो ना दा नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आरो आं ब्लग बानायनो सानबाय थाबाबो जाया ओमफ्राय सोरबा लोगोफोरनि ब्लगफोरखौबो आं दासान्दि नायनोनो मोना आरोना बिराद बिजिमोन आङो आंनिबा दा नायबाय थानोसै लोगोफोरनि ब्लगफोरखौबो आरो ओमफ्राय गाज्रि दामोन नोंथांमोना जायफोर आंनि भिउवार्सफोर आरोना बिसोरो आंनिबानिफ्राय नायसिगोन आगैमोन आरो आब'मोन जानाय सोरबा आदै मादैमोन जानाय बिसोरनि ब्लगफोरखौ आं नायबाय थायो नालाय आं दा नायबाय थासिगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि आंनि ब्लगखौ जोबजासे नायलांगोन होननानै आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानफ्रा अननानै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जेनेबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदोलाय आरो नोंथांमोनहा लाइकखौनो थुनानै होथ्रा मोजां मोनोबा अननानै एसेब्लाबो बेसेन नाङाना बेखौ एसे लाइक थुनानै गालांबानो जाबाय होमबा आंजों लोगोसे थफाबाय थादो दे थांसै बिराद खरा रायलायो आं दिनै मोनफैबाय आंहा खानाय बानायनो आइमोनाव आरो बिखुनजोसो जायो नालाय सफैबाय दा आइया साहा फुदुंदों आंनो दसे नेथ'नोसै लोंबाय थानोसै आइया साहा होफैबाय नै लोंगोरनानै लानोसै आङो नै आइया लोंनानै लानोसै मुलि फुननोसै दा फार्स्ट मुलि फुननो नागिरबाय गाननानै लानोसै साहा लोंखांजोब्बाय जोंहा गोथाव फुदुंथारदों आइया साहाया गोथावबाथाय गारखाया नांगौबादि साहा जाखायो
मोरमी होइले फुला मोजांथार दे नै लोगोफोर बुहुत मोजां माने आङो आंगुर फिथाइ बायदि मोनलाय लांदों आरो नोंथांमोना नायबानो जाबाय जा मोजां आरो माबा गोलाव गोलावबो जाबोलायो आरोना आं आइनाव बिनानै लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय माने एसेल'ना फुला बे मोनसेल' खुनुरुखुम जोबखांदोंनो बिसोरा ओमफ्राय बिनानै लाबोआसै आङो मालाबा लायनोसै आरो जा मोजां नुयो माने मा फुलथाय बे आं मिथिला आरो नोंथांमोना मिथियोबा खोन्थाहरनो हागोन कमेन्ट सेक्सनाव बे रानसैथ'आ ओंखाम संग्रा फुलसो बेयो नैबेबो मारैबा जाबाय रानबाय नोंनि गयखौ जानोसैलै मोनसे नै आइया मालाय माबादों मा होनो गय रुनानै फोराननाय जानोसैलै मोनसे 한달 자 콜토가 누나요 냉서가 유튜브 누르시겠네요 뭐가 유튜브 나이드 냉서라 소비타 दैमारि ब्लग सार्च खालामदो सोबिथा दैमारि ब्लग बे नानिया जा मोजांलै फिसालाय एखे खामानिसिना मावो ओमफ्राय नैबे आइनि फिसाजोआ मा सोलाबना फिसालिया लोगोआबो खानायबो जादों नै एसे सुनानै बुस्रु जानो होननानै बुस्रु जादों बेबो आंजोंनो बानाय जाखानायमोन आइमोनाव दङ नालाय आङो दा ओमफ्राय आइनिखौथ' खालामखांबाय नोंथांमोनजों दा खोन्थागोन आङो सेयार खालामगोन खोन्थाथ'नो हायाखै आरो बे लोगोनिखौ होगोनसै खोन्थानोसै आइनिखौबो नोंथांमोनहाबो सोरबाफोर अनलाइन नांगौबा कल खालामनो हागोन ना हागोन आङो न' होहैगोन दामा बारा जानाय नङा होनजाबाय न'आव थांनायनि गारि भारा हरनांगोन आंनो न'आव थांनानै बोहैनायनि खाथिनिखायसो बोहैदां थांसै आइ दे मोनथांबाथ' जोंना बिमाया गारनानै थांबाथ' लोगो बायदिसो मोनलायलांबाय आं बिखुनजोखौनो बिखुनजोफोरखौनो आब'सो होनलायलांदो आंना बाराबा बिखुनजोसो जायो आंहा बिखुनजो लेङा आब'सो लेङो होनो आं सोरखौबा सोरखौबा थांसैलै
नै आइया जिखुनजाया खानाया बानायखांबाय लोगोफोर माबायदि नुखो नोंथांमोना सोरबा सोरबा बेखौ सिनायखासिगोन ना आइनि जाथि खुरमाफ्रा बानायखांबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोआबो दहाय आं खोन्थादोंमोन ना लोगो सासेयाबो बानायनानै थांबाय आरो ओमफ्राय दा बेबो थ्रेडिं खालामनानै थांखांबाय ओमफ्राय खानाय ओरैनो एसे टेम्परारि ओरैनो सुजानानै थांबाय आरो बोजानानै ओमफ्राय आइनिखौ बोखांबाय ओमफ्राय बिनिखौ थ्रेडिं खालामबाय आरो बै आइ सासेखौ थ्रेडिं खालामदों बेबो खालामजादों आं थांसै बेलासिबाय मोनाबाय लोगोफोर ओमफ्राय बेनोसै दिनैनि ब्लगानो आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ एसेब्लाबो अननानै मोजां मोनदों होननानै ना बिदिनो नायलांबाय था सापर्ट खालामलांबाय था आंखौ ना स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बिसिमल' जासिगोन बाय बाय लाभ बयनिसिमबो खुलुमहरबाय दे